हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनायजों लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय आसा खालामदों नोंथांमोना दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायगोन आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामनानै गालांदो जायफोरा चेनेलाव गोदान रिक्वेस्ट खालामबावबाय अन्नानै नोंथांमोननि मबाइल स्क्रिनाव नुजाहैदोंबा प्लिज साबस्क्राइब बानायनानै थांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै मा मा ब्लग भिडिअ देखायलांनो हायो नोंथांमोननि सेरावहाय नाजालांनोसै अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायहोलांबाय थादो थदे हाग्रानि थास' पेंखा ओंख्रिखौ संबाय लोगोफोर ना गोरानजों जानो थाखाय दिनै दाबायदि बोथोराव हाग्रानि थास' पेंखायासो बिराद गोथाव नालाय ना मा होनो दाख्लै थास' आसिनाखौ संना जादोंमोन आरोना लोगोफोर बयेराव माजों जादोंमोनलाय ना गोरानजों ओमफ्राय थावथाराखै देहाय ओमफ्राय नैबे हाग्रानि थास'आ हले बिराद गोथाव जागोन आरोना दाख्लैबो जाखांबाय बयलारजों बिराद गोथाव जादों ओरैनो गोजाबो बोथिसे जाबो बिराद गोथाव जादों नाथाय आङो नोंथांमोननि सेराव शेयार खालामनाय जायाखै आरोना ओमफ्राय दिनै माबायदि गोथाव जायो बेखौ आङो एसे शेयार खालामगोन आरो ओमफ्राय बिथिं ओंखामबो संनानै लाबाय आङो संखाफोरखौबो होगारनाय जाथ'वाखै ओमफ्राय बिथिं फिसाजोआ नायदो आरो आंना थफि हमलायनानै थोरसि सुदों आरोना दे माबा सुदे मोजां सुदे जियाबो नै फिसा गोनांनि खोथा नालाय लुगासिनो दङ मोनानि जिया ओमफ्राय नै लोगोफोर दाख्लैनि माइया मारा होनाय होनफ्लांदों लोगोफोर मारा होनायथ' नङा माइखौ हादोंसो नालाय मेचिनजों बेनिखायनो फोराननांदों आरो सोना दोनदों राननायखौ बिनि सानसे लामनो मोनबावबाथाय रानसिगोन आरो माइया ओमफ्रायो न' सिङावबो एसे दोननाय जादों मानो होनबा सिथ्लाया जाना एसे फिसा नालाय बिनि थाखायनो आरोना नै बेयावबो एसे दोननांबाय बेयावबो बेबायदि दोननांबाय ओमफ्राय बियो रानबाय माने हाजोंनो रानबाय आरो लोगोफोरनि बांद्राय मा होनो गाज्रि जायाखै माइयाथ' जाना एसे मोननो एसे नांबावगौमोन नालाय फुरा मोनजोबाखैमोन बिनि थाखायनो एसे गिसि गिसि जादों आरोना ओमफ्राय थेवबो जेने थेने खस्थ' मस्थ' फोराननानै रानहोनो हाबाय आरो सोनानैबो दोनबाय माखासे बे दरा जाला नै बिथिंजाय थांबाय आरो ओंखायनो बिदि सुंथालायनांगौ जायो ओमफ्राय लामबावनोसै ओइ नेटआवहाय माखासे लामनानै दोनसै बेयावबो लामसै ओमफ्राय बहल मैगंबो खानानै दोनथ'नाय जादों माजों जायो दाहायसो संना नायनोसै मोनाफोरावसो जानाय जासिगोन बेखौ दायो जिहेथु जोंहा सबाय बिमाबो एसे दङ नालाय ओमफ्राय बहलाबो थाइनैसो दङ ओंख्रिखौ बायथ'नो नाङाखै आरो सिनि दालि संख्रिखौबोथ' मोनबावबाय नालाय मोननै नालाय जोंहा ओमफ्राय दा मोनसे मोनबावगोन फुरा पेकेटसे दंबावो नै लोगोफोर संख्रिखौ सोबायहाय लोगोफोर संख्रि आरो सिनिखौ मदिनि पिकचार दंलायबावोसो नै जोंना एबार दिरुननोसै भिडिअ जाला गिदा जा भिडिअआनो जाथारला फिसालाखौ दामब्राव सुना दोनबाय माबा दाउखा गाबबाय थालायखो सिगां मा होनो खोनानो मोनदोंहाय लोगोफोर दाउखा गाबबाय थायोबाथाय मोनसे खैफोद खिथानाय जायो होननानै ना खोन्थानाय जामारो खोमा जिहेतु खेबसेबो जोंहा साफा खाबाय थानाय समावनो बिराद दाउखाया गाबबाय थाबाय ओमफ्राय जोंहानि रानि बिफानि बिगुमैनि बिदैयानो रुंसारि जादों आरोना ओमफ्राय दाबो एसे सोरखौबा खोनालायगोन नामाथाय गाबनायनि स्टाइला एसे बेलेग जायो मा होनो बिदै दैनो बासा नागिरनायनि स्टाइला बेलेग ओमफ्राय बेबायदि खैफोद खिथानायनि स्टाइला एसे बेलेग बायदि मोनो आरोना आङो एसे बेलेगखा जि बिदि गाबोबाथाय ओमफ्राय एसे खैफोद खिथानाय जायो आरोना सोरखौबा माबा मोनसे खिथानाय जायो दा खोनासिगोनसो खोमा आंजों लोगोसे नोंथांमोनाबो खोनालांगोन आरो नेनानै थाबाय थाबानो जाबाय जेने थेने नाराय जराय नै माबा जोबखांबाय फेरना लाजोबखांबाय लोगोफोर ओमफ्राय आङो नोंथांमोननो जोंहानि मैगंखौ देखायनि दै मैगं गोथांखौ नै सब मैगङानो इदियासो दंजोबो आरोना जोंहाना मा बियो नोंथांमोना सिनायबा कमेन्टआव खिथाहरदो दे ओमफ्राय दुन्दियाफ्रा आरो नै सामब्राम गायना लानाया एसे लाफायानो मा जाखो रानलांगासिनोसो मिस्थाङा हले जि जेव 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 ओइ नै गैबावलासो गैस्रालानो होनबाबो लस गैला फांसे फांनै थिथि थाथाल'सै आलु गायनो नागिरदोंमोन गायथ'नाय जायाखैना आलुआ ओमफ्राय इथिंजाय देखायबावनि र' बेबो एसे रानलांदों लाफाया अबेबा दङ बारु ओमफ्राय मानोबा रानदों नै गैयानो होनजायो लाफाखौबो लाइसो एसे दंलाबायो मानो रानदों बेखौ बुंनो हाला आङो राननायाथ' रानाखै ओमफ्राय माने लामब्रु जादों आरोना बिलाइआ
इदि देन्थाल' रथं रथं थादों एम्फौबोथ' जायाखैमोन आं बुजिनानैनो मोनला आरोखि नै दङ दंनायालाय लाफायाबो फांसे फांनै देरहांबायमोन दालासे मोनजासिगौमोन ओमफ्राय बिथिंजाय आंहा नै लावाबो मोनजाहांहां जानानै दं आरोना लोगोफोर मोनजाहांहां नङा माने दासो मानलादों आरो एसे मोनजाहांहां होनदों आंना बैयाव मैखुन थायबाय थायो मैखुन बारबाय थायो लोगोफोर दिनै गैया आरो मैया बारसेल' बारदों मालाबा एसे बुरजा बुरजा बारोना आं नोंथांमोननोहाय सेयारखौनो खालामनो हाथाराखै माने टाइमानो मिलाया जाबाय थादों बहला ओमफ्राय नै बिनि आरोना मालि थायदोंमोन बाहाय नै लोगोफोर नै आरो दंबावोसो नै बेयाव फिथाइ गोजामोन माने लारि लारि बोथिसे थांखादो दहाय खाना दोननाया आङो बिनिफ्रायनो खादों आरोना आङो ओमफ्राय नै दंबावोसो नै आइया माखौ खाखो